हामबाय फाइ मानजाक फैनाय मीडियास दङ जों तिनि सेस्रामबारि प्लेग्राउन्ड फाइ सफायजाक जिनि खानाबनि 19 तारिखनि प्रग्रामनि बागै जिनि सामं सलाय दङ तिनिनो जों जेख्लाय फानो सामं सेस खालायनाय जाति जों खानाबनि सालो प्रग्राम मासां साख्लाय चालावै तिलां मानायतै एन्ड जिनि स्टेज बो अलरेडी कमप्लीट होनजाक तै किसेसा दङ तै जों मात एबा रास्ता रावनो जों जत कमप्लीट खालायखाजाक सिदो स्टेज सिमी एन्ड किसा वीआईपी रूम सिमी खालायथाय दङ एन्ड बिनि पट सिनि तिनि पूरा सामं कमप्लीट रंजाक के खानाबनि बागै आं बिसेस खालाय लुकु रगनो कयनाय जे खालाय फानो नरक 12टा टाइमो ओ सेस्रामबारि स्कुल प्लेग्राउन्ड खालायदि जों 12टानि सिमिनो प्रोग्राम चेंनाय जों 12टा सागेबा नरक किसा दवै अखादि जाति जों 12टाव प्रोग्राम चेक मानायजार खालायै केबो जोंनो आटकाय मानाय करै चिनि 19 तारिखनि प्रोग्राम जों थांजा खालायै चिनि साउथनि टिप्रा सावनो फाननो जों सारा त्रिपुरा फुंनाय जे जिनि साउथनि बुसुकटुको यूनिटी टं एन्ड बुसुकटुको जों ताबो थांजा खालाय आगाय टं जों बोनो फुनुकनाय बिनि बिसिंतैनो जों बोसकांनि साल 2023 जोबो जों कप्लाय आवै फुनुकनाय एन्ड विलेज काउन्सिलबो जों थांजानि बिसिंतैनो जों कप्लाय आवै फुनुकनाय जाति चिनि अस्तित्वनो जों रक्षा खालायनि बागै जों थांजा आवैनो जों माव खालायनाय हजाक माव पायनाय जों ताबगलाय जों थुइ तङै अंगिया जाति चिनि हातै दफानो मोथांनानै अंगे जों थांजानो अंनि नांनाय एन्ड थांजा आवैनो जों चिनि हातै दफानो जों मोथाङै माननाय बिनि बागै आं नंनो जतनो कयजोंनाय जे केबो थुइ दंगिया ओइ खानामनि सालो जत लोक रंनो साउथ डिस्ट्रिक्ट नि सिमे अन्नन डिस्ट्रिक्ट रंनिबो फाइ मानजाक माला मानजाक फादि जों नंनो खाबाय खुबाय कबावो जाति खानामनि ओ पान्डावो तेबो जों मोजां रमानाय तेचिनि बुबाग्रानि नांकुक मानि कगनो खानानानि बागै नक जतबो फाइदि एन्ड बुबाग्रा जोंनो तामो मेसेज रंनाय ओ मेसेज न लागै जों याफ्रि सेने नांनाय एन्ड ओ मेसेज न जों जतन नांकुक मानि मेसेज बुबाग्रानि ओ मेसेज न जों खानानि बागै जत लोक रंना फाइना बागै कय जावो